खुलुमबाय दिनै 28 एप्रिल 2024 रबिबार सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय तेजपुराव सासे सुबुङा नखराव नांलाय खमलाय जानायाव गावनि बिसिखौ गोबौ आथिंजों गाग्लोबनानै बुथारदों आरो जाथायखौ खालामखांनानै दायनिगिरिया गावखौ पुलिसनि आखायाव गथायदों। बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय शान्ति घोष आरो जाथायखौ खालामग्रा दायनिगिरिनि मुङा जाबाय इन्द्रजित घोष। आसामाव बांलादेशी हाबफैनाया गोदान नङा। बङाइगाव आयेननि बेरेखा भारताव हाबफैनाय सानै बांलादेशीखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। बिसोर सानै बांलादेशीया दिल्लीयाव आयेननि बेरेखा खामानि मावनो थाखाय थांनो नागिरदोंमोन। हमजानाय सानै बांलादेशीनि मुङा जाबाय सुजान बाबू दास आरो मोहम्मद जुनेद आहमेद। मोदोम फिसा खालामनो नाजानानै थैबाय। चेन्नाईआव सासे 26 बोसोर बैसोनि सुबुङा चेन्नाईनि गंसे प्राइभेट हस्पिटालाव मोदोम फिसा खालामनो थाखाय सार्जारि खालामजाबाय थानाय समाव थैदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय हेमा चन्द्र। हेमा चन्द्रआ 150 केजिनिमोन आरो बियो पुडुचेरीनि थागिबि। आसामनि तिनसुकियायाव पुलिसआ IPL क्रिकेट खेला जाबाय थानाय समाव अनलाइन बेटिं रेकेट सालायग्रा सासे मास्टार माइन्डखौ एरेस्ट खालामदों आरो बिनि नखरनिफ्राय 10 लाख रांबो हमदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय विकास बेरिया। तेलेंगाना स्टेट बोर्डनि 11 आरो 12 थाखोनि आनजादनि फिथाइखौ फोसावबाय आरो आनजादनि फिथाइया फोसावखांनायनि उनाव 48 घन्टानि उनावनो सा 7 फरायसाफोरा गावसोरनि जिउखौ गावसोरनो फोजोबदों। सा 7 फरायसाफोरनि गेजेराव सानैया हिनजावसा आरो बिसोरो आनजादाव फेल जानायनि जाहोनाव बे जाथायखौ खालामदों। माखासेया दौलें लानानै जिउ फोजोबदों आरो माखासेया गोथौआव हाखराव बाज्रुमनानै थैदों। इबिबेल हानजाया मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थानाय समावनो आयेननि बेरेखा रायजोफोरनिफ्राय भट लानो थाखाय खामानि मावदों। MCC सोलिबाय थानाय समावनो अरुणोदय फर्म राननायखौ लानानै BPF हानजानिफ्राय सोंखारिदों आरो BPF हानजानि MCLA पानिराम ब्रह्मआ गोख्रों बिजाथि फोरमायदों। समावहाय अर्थात दा जोंनि लकसभा इलेक्शना 7 तारिखआव जानो थांगासिनो दङ। किन्तु जोङो माखासे दा UPPL दोलोनि सोद्रोमाफोरनि लिडारफोरनि माखासे जोङो खामानिखौ जोङो नुगासिनो दङ। बिथांमोनहा दिनैहाय नैबे फर्मखौ माने थफ्ला लानानै माने स्पेसियेलि हिनजावफोरनाव सेल्फ हेल्प ग्रुपनि खाथियाव रायजोफोरनाव माने थांदों। माने बे आसनिखौ जासिहैदों आरो बे आसनिया जाथारगोन होननानै बिथांमोनहा दा रायजो राजाफोरनाव थांनानै भट आदाय खालामहैदों। बेखौ लानांगौ माने जासिहैदों आरो भट आदाय खालामदों। दा बे बीमा यजना बुलि होननाय दङ, बेखौ फट' लादो, बेखौ बिसोर बिलाइगासिनो दङ। आरो अरुणोदयनिबो खोथा बुंदों। दा खोथा जाहैदों मा, दा इलेक्शननि कन्डाक्टआ सोलिगासिनो दं। दा बे इलेक्शन कन्डाक्ट सोलिनाय समावहाय खुनु सरकारनि उन्नयनमूलक आसनि, जौगाखांनाय खामानि, रायजो राजाफोरनि लाभाबाननि खामानि दा खालामनो मोना। बे जाहैदों निर्वाचन आयगनि निर्देशआव जेनाखि इलेक्शन कन्डाक्ट सोलिनाय समाव बेखौ दा खालामनो मोना। दा बिथांमोना खिन्थु दा बेखौ खालामगासिनो दङ। खालामनायनि खारना बेनो जे बिथांमोनहा दा रायजो राजाफोरखौ माने गावसिनि खालामनो बा बिसोरनिफ्राय भट मोननाया माने खोब माने खस्थ' जादों। रायजो राजाफ्रा बिसोरनो भट होनो नागिराखै। होनो नागिरैनि खारनानो जाहैदों थांनाय सरकार दानायनि सिगां बिथांमोनहा माखासे प्रतिश्रुति होदोंमोन जे न'खर न'खर साखरि होगोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन। गोबां बेबादि गोरिबनि आसनि बिथांमोनहा इन्ट्रडिउस खालामदोंमोन। किन्तु सरकार दाखांनायनि उनावहाय बिथांमोनहा बेफोर खामानिखौ मावनो हायाखै। बेवहाय साख्रिबो जायाखै, 75,000बो जायाखै, जेबो जायाखै। आरो 3.5 बोसोर 4 बोसोर जानो थांगासिनो दं। उन्नयना बिसोर खुगायावल' बुंदों, किन्तु उन्नयन जायाखै। दा बिसोरो गिदों जे बे
गावसोर जे थगायबोदों बे थगायबोनायनि थाखाय जे भटखौ मोननाय नङा मा राहा लानो बे गतिके बिथांमोना बे नैबे फर्मखौ जायगा जायगा थांनानै रानगासिनो दङ आरो जायगा जायगा बेबायदिनो बे भट माबाखौ फर्मखौ राननानै बिथांमोनहा भट आदाय खालामनो नाजागासिनो दं जों बुंदों जे बिथांमोनहा दा माने खोब माने मा होनो बेखौ नार्भास जानानै दं अत्यन्त नार्भास बे नार्भास जायोब्ला मानसिफ्रा बिदिनो जानला मानला भट बुथुमलाबायनो जानला मानला साना हौवा खामानि मावो बिसोर मिथिगौ जे निर्बाचननि बिधि नियमा सोलिगासिनो दङ बहाय मानो राननांगौ आङो रायजो राजा आइ आफा बयखौबो जों खावलायदों जे मोजां सरकार दानो मोजां केन्डिडेट फाथायहरनांगौ बे गतिके बेफोरबायदि नंखाय बाखाय भुवा आसनि माने होनायाव बा थगायनाय बे पार्टिफोरनि माने जानानै भट होनाङा जे सुस्थ' भाबै मोजाङै जाहाथे मोजां मानसिखौ बा जाय मानसिफ्रा केन्डिडेटफ्रा खामानि मावगोन बेखौ होनांगौ आरो जों दाबि खालामदों जों बिपिएफ राजखान्थि हान्जाया गोदो जेरै प्रतिश्रुति होदों जों बिदिनो खामानि मावदों जों रायजो राजाफोरखौ जों थगायनाय नङा आरो रायजो राजाफोरखौ जोङो सब समय जों खाथियाव खालामनानै लानानै जों खामानि मावदों जोङो दा आयेन भाबै जिहेतु एमसि मा बुङो मा होनदों कड अफ कन्डाक्टआ दा सोलिगासिनो दङ दा जेबो दा बेबायदि माने आसनि होनो हाया स्किमबो होनो हाया बे गतिके बे माने जोंनि बे जेनाखि इलेक्सननि मडेल कड अफ कन्डाक्टआव जि आयेन दङ बे आयेनखौनो जोङो माने हेफाजाब लानानै बेखौ जों बन्द' खालामनायनि जों बेब'स्थाखौ खालामगोन इतिमध्य बासुगाव बेबायदि जोङो हमनाय जादों बरथलायावबो मैया हमदों आरो बेबादिनो जों जायगा जायगा जोंनि मानसिफोरखौ फाथायगासिनो दङ बेबायदि माने फर्म राननायखौ जाहाथे बन्द' खालामनो हायो नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि